हेलो लोगोफोर फाइनाली दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन जे सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथु 10,000 रांनि फर्म गोबाङानो मोनजोब्बाय बे फर्मखौ आरो जाय जाय बिथांमोना मोनाखै बिथांमोननि ब्लगाव थांनानै लायनो हागोन जाय जाय बिथांमोननि ग्रुपआव नाम दङ बाट बिथांमोना फर्मखौ लायनो हायाखैमोन नाथाय माबोरैहाय मोनगोन बिनि सोमोन्दै आं सिगाङावनो मोनसे भिडिअ बानायखाबाय नोंथांमोना आधार कार्ड लानांगौ ग्रुपनि रेजिस्ट्रेशन नाम्बार लानानै नोंथांनि ब्लगाव नोंथांमोना लायबानो बे फर्मखौ नोंथांमोना मोननो हागोन दानिया फर्मखौ मोनखांनायनि उनाव गोबाङानो माने दाबो फिलआप खालामाखै जानो हागौ आरो जाय जाय बिथांमोना फिलआप खालामदों जानला मोनला फिलआप खालामलाबायनानै दानब्रे दुमब्रे खालामब्ला बे फर्मा रेजेक्ट जालांगोन बेनिखायनो सिगाङावनो आं बुंखादोंमोन रावखौबो फिलआप खालामथ'नो आं होआ होनना बुंखादोंमोन खालामथ'नाङा होननानै मानो होनबा बिअनि बायद'मोनाबो आंनो खिन्थाहरखादोंमोन नालाय आं डिटेल्सजों आं बिथांमोनजों रायलायदों दाबो आं बिथांमोननि बे फर्मखौ लानानै बिथांमोनजों आं जुगाजुग खालामदों बिथांमोनजों आं रायलायदों आरो बिथांमोनाव सोंदों आङो फर्मखौ माबोरैहाय फिलआप खालाममारनांगौ एक्चुअलि गोबाङानो फर्म फिलआप खालामनायनि गोबां भिडिअ लाबोदों बाट गासिनाबो बेफोरबायदि नंजोबा बाट प्रपारलि माबायदि फिलआप खालामनांगौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन फाइनाली नोंथांमोना मोनसे रेजिस्टार बा मोनसे नट मोनसे कपियाव नोंथांमोना नट खालामबानो जाबाय दा फिलआप खालामथ'नाङा दामब्रे दुमब्रेबो खालामनाङा आरो जाय नोंथांमोननि ग्रुपनि फर्मफोरखौ फिलआप खालामगोन सासे मानसियानो फिलआप खालामोब्ला मोजां जागोन गावबा गाव खालामोब्ला मिस्टेक जागोन बिनि उनाव रेजेक्ट जायोब्ला नोंथांमोननि 10,000 मोननांगौनि 10,000 रांखौ नोंथांमोना लाब खालामाबो जानो हागौ मिस खालामगोन जानो हागौ मिस जागोन नोंथांमोननि 10,000 रां मोननांगौआ मानो होनबा बे जेरक्सबो जाया आरो बेखौ दामब्रे दुमब्रे खालामनायनिबो जाया बिनि थाखायनो बे फर्मखौ मोजाङै आपडालि दोन जेब्ला फर्म फिलआप खालामनांगौ अब्ला जानुनि होखागोन होननानै सिगाङावनो वार्निं हरखादोंमोन नङा होमबा दा फाइनाली नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां बे फर्मखौ फिलआपथ' खालामगोन खालामनाया नाथाय नोंथांमोना गोसो जाय खालामगोन मोजाङै नट खालामनानै लाग्रो सिगाङाव मोनसे बहि कलम रेडि ला ओमफ्राय बिनि उनाव 1 नाम्बार 2 नाम्बार आं स्टेप बाय स्टेप खिन्थालांजोबगोन नोंथांमोना लिरनानै दोन बिनि सिगां नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोननि ग्रुपनि जिथु मेम्बार्स दङ साबैसे दङ नोंथांमोननि ग्रुपआव बे ग्रुपआव साबैसे मेम्बार्स दङ गासिबो ज' जानानै खौसे जानानै मोनसे जायगायाव फटक साफायना लाग्रोनांगोन फटक नोंथांमोननि ग्रुपनि फटक मोनसे नांगोन नोंथांमोनाव बिनो हागोन आरो बिअनि जिथु नोंथांमोननि जेब्ला नोंथांमोननि मिटिं जागोन अब्ला नोंथांमोननि बे ग्रुपनि फटकखौ बिगोन आरो नोंथांमोननि साइन सिगनेचार लानो थाखाय नोंथांमोनखौ लेंहरगोन मोनसे जायगायाव गावबा गावनि मोनसे सेन्टाराव लेंहरगोन आरोखि बेनिखायनो दानो नोंथांमोननि जायगायाव जुदि बेफोरबायदि मिटिं जाथ'वाखैब्ला जेब्ला जागोन अब्ला नोंथांमोना बे फटकखौ इमारजेन्सियाव साफायनो गोनां जाहैगोन बेनिखायनो दानो सम दङब्ला नोंथांमोना गुदैनो मोनसे ग्रुप जानानै मोनसे जायगायाव फटकखौ साफायनानै दोनखारो दा आं खिन्थानोसै दा बे फर्मखौ माबोरैहाय फिलआप खालामनांगौ अके बिनि थाखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोननो खिन्थालांनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामो फार्स्टआवनो नोंथांमोना बे बे फर्मखौ फिलआप खालामनायनि सिगां नोंथांमोनाव मोनसे पासपर्ट साइजनि फट' मोनसे रेडि थानांगोन मोनसे फिसा साइज पासपर्ट साइज फट' नोंथांमोननि आखायाव थानांगोन बिनिफ्राय जेब्ला बे फर्मखौ फिलआप खालामगोन फार्स्ट नाम्बार 1आव फैदो जोंहा नोंथांनि मुं एप्लिकेसननि मुं जाय मुंखौ नोंथाङा केपिटेल लेटार माने गिदिर हांखोजों लिरनांगोन नामखौबो आरो टाइटेलखौबो नाम्बार 1आव बे फैबाय बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम ग्रुपआवथ' मोनसे नाम थाखायो नालाय मा नाम बे सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव होनांगोन ओमफ्राय थार्ड नाम्बाराव SHG मिस कड मोनसे कड थायो नोंथांमोननि पासबुकआव थागोन मोनसे बे नोंथांमोननि बुकआव थागोन मिस कड बिनिफ्राय 4 नाम्बाराव दङ नोंथांनि मबाइल नाम्बारखौनो एक्टिभ मबाइल नाम्बार नोंथाङा जि मबाइलखौ इउज खालामगासिनो बे मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन 4 नाम्बाराव दाना 5 नाम्बाराव दङ मा हारि जेनेबा SC ST OBC अब्ला नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनांगोन नैबेयाव 5 नाम्बाराव नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन ST बा ST OBC बा OBC नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामना होनांगोन बेनिफ्राय 6 नाम्बाराव दङ 6 नाम्बारखौ नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ न' होनांगोन आरो 7 नाम्बारखौबो नोंथाङा न' होनांगोन बेयो जोंनि थाखाय नङा अके बे मोननैखौ 6 आरो 7खौ जोङो न'ल' होनांगोन बिनिफ्राय 8 नाम्बाराव दङ जोंहा बेंकनि एकाउन्ट नाम्बार सेभिं बेंक्सनि एकाउन्ट नाम्बार नोंथांमोना बेयाव कनफ्यूज जानो हागौ बे एकाउन्ट नाम्बारखौ जों माखौ होनो होननानै नोंथांमोना नोंथांमोननि आखायाव थानाय आधार कार्डजों लिंक गोनां बेंक एकाउन्टखौ बेयाव होनांगोन बिदि नङा जे नोंथाङा एक्सट्रा बेंक एकाउन्ट जेरक्स खालामना होगोन बे नङा नोंथांमोना दा एक्टिभ बेंक एकाउन्ट आधार कार्डजों लिंक गोनां बेंक एकाउन्टखौ नोंथाङा बेयाव होनांगोन जिथु सेभिं बेंक
ओमफ्राय बेंकनि नाम मा बेंक नोंथाङा जेरैहाय हमनानै ला स्टेट बेंक, पोस्ट बेंक, ग्रामीण बेंक, HDFC बेंक जिखुनु आधार कार्डजों लिंक थानाय बेंकखौ नोंथाङा बेयाव होनो हागोन। ओमफ्राय जि नाम्बाराव दङ ब्रान्चनि नाम बबे ब्रान्चआव नोंथाङा बे नोंथांनि ब्रान्चआ बहा बे बेंकनि ब्रान्च मेन ब्रान्चआ बबेयाव दङ बिनि नामखौ होनांगोन। बिनिफ्राय 11 नाम्बाराव दङ IFSC कड नोंथाङा बे बेंकनि नोंथांनि पासबुक बेंकनि ब्रान्चनि IFSC क'डखौ नोंथाङा होनांगोन। बेनिफ्राय 12 नाम्बाराव दं भिलेज नाम नोंथांनि गामिनि नामखौल' बेयाव होनांगौ 12 नाम्बाराव नोंथांनि गामिनि नामखौ होनो थिनदों। दानियाबा बे फार्स्ट फर्मनि फार्स्ट चेप्टारा बे 12 नाम्बाराव जोबथाबाय। दाना नेक्स्ट पेजबो लायोब्ला बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन 13 नाम्बाराव 13 नाम्बाराव ग्राम पन्चायतनि नाम नोंथांनि पन्चायतनि नाम जेरैहाय पन्चायत थायोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि मोनसे पन्चायत थायो ब्लक थायो थिग नोंथांनि पन्चायतनि नाम बेनिफ्राय ब्लकनि नामखौबो नोंथाङा बेयाव होनांगोन 14 नाम्बाराव। ओमफ्राय 15 नाम्बाराव दङ डिस्ट्रिक्टनि नाम नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बाक्सा उदालगुरि क'क्राझार नङा होमबा बेफोरबायदि नोंथाङा बे डिस्ट्रिक्टनि नामखौ बेयाव होनांगोन। ओमफ्राय 16 नाम्बाराव दङ समष्टि जेनेबा सोरनि आन्दाराव दङ सोर MLA LC नि आन्दाराव दङ नोंथांमोना बिनि मुंखौ बेयाव होनांगोन जिथु समष्टि अके। बिनिफ्राय बि नाम्बाराव दङ भटार ID नाम्बार भटार आइडिनि नोंथांनि भटार कार्डनि सिगां फ्रन्ट साइडआवनो नाम्बार मोनगोन बे नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ पलिं स्टेशन नेम जेरावखि नोंथाङा थांनानै भट होयो बे भट हैग्रा जायगानि नाम। बेनिफ्राय पलिं स्टेशन नम्बर बेयाव भट होग्रा जायगानि नाम्बार मोनसे थायो बे नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। नोंथांमोननि भटार कार्डनि बेक साइडथिं नोंथांमोना मोनखागोन नैबेखौ नोंथाङा होबानो जाबाय गावबा गाव भटार आइडियाव मा नाम्बार दं आरो मा नाम दङ पलिं एड्रेस नेम ओमफ्राय पलिं एड्रेस नाम्बार नोंथांमोना बिसोर मोननैखौ बेयाव होनांगोन। ओमफ्राय 17 नाम्बाराव दङ साबेसे गथ'फोर जेनेबा STफ्रा सासेनिफ्राय लानानै साब्रैसिम हालागै थानांगोन अब्ला साब्रैनि अभार थायोब्ला बे 1000 रांखौ मोननो हानाय नङा बे फर्मआ बेफोरबायदि बुंदों। आरो OBC आदार बिसोरो साथामनि अभारबा मोननाय नङा। जोंनि STया बेयाव साब्रै गथ'फोर थाब्लाबो मोनगोन जाहैदों अके। अब्ला नोंथांनि न'खराव साबैसे फिसाफोर गथ' गथायफोर दङ नोंथाङा बेयाव बेखौ होनांगोन। ओमफ्राय 18 नाम्बाराव दङ 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोर खुदियाफोर दं नामा 3 बोसोरनिफ्राय लानानै 14 बोसोरसिम खुदियाफोर नोंथांमोनाव दं नामा दङब्ला साबैसे दङ बेखौ होनो थिनदों गैयाबा गैया नो प्रब्लेम जुदि दङब्ला होनो थिनदों। आरो 14 बोसोरनि गिदिरबा जेनेबा साबैसे दं नोंथांनि गथ'आ जेनेबा साब्रैनि आन्दाराव 14 बोसोरसिम हालागै गथ' दं नामा आरो साबैसे दं बेखौ होनो थिनदों। आरो टटेलि नोंथांनाव साब्रैनि अभार जानो मोनखाया बेखौनो आरो। बेनिफ्राय 19 नाम्बाराव दङ गथ' हिन्जावसा स्कुलाव हगारबाय नामा दंना गैयाबा गैया आरो हगारदोंबा हगारदों हगाराखैबा हगाराखै बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन येस आरो नो। बिनिफ्राय 20 नाम्बाराव दङ अमृत बिक्षा समाव नोंथाङा बिफां फुलि गायदोंमोन जितु बे बिफां फुलि गायनाया नोंथांना थांनानै दङना गैया ना नोंथाङा गायदोंना गायाखै जुदि गायदोंब्ला थांना दंना गैया जुदि गायदोंब्ला बेखौ येस खालामबानो जाबाय। इनिफ्राय बियाव दङ नोंथाङा जुदि बिफां फुलि गायनाया जुदि थैबायब्ला नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ गायफिननांगोन होनना बुंदों। जुदि गायफिनगोनब्ला येस आरो गायफिनाबा बेखौ नो होनांगोन अके। जों बेखौ येसखौनो होना बुंनांगोन गोजौनिखौबो गाहायनिखौबो येस होननानै बुंनांगोन। बेनिफ्राय 21 नाम्बाराव दङ नोंथाङा लन लादों नामा 2021 समनिफ्राय लानानै 2024नि गेजेराव नोंथाङा बबेबा फाइनान्सियेल माइक्र' फाइनान्सआनो जा बेंकनियानो जा जिखुनु नोंथाङा लननि लेनदेन खालामदों नामा एबा नोंथाङा लन लादों नामा बेयाव बुङाखै जे नोंथाङा लन लादों सुखुदोंना सुखुवाखै होननानै सोङाखै बेयाव जास्ट नोंथांखौ बेखौल' सोंनाय जादों नोंथाङा 2021 सननिफ्राय दासिमहालागै 2024 सननि गेजेराव नोंथाङा लन लानाय दं नामा दङब्ला येस हो गैयाबा नो हो नो प्रब्लेम अके। बेयाव नोंथांखौ सोंनो थाङाखै जे नोंथाङा लन लादों सुखुगोन ना सुखुवाखै होननानै सुखुदोंबाबो सुखुवाखैबाबो नोंथाङा लन दं नालाय दङ येस होनांगोन गैयाबा गैया नो। आरो बाखि नोंथाङा लन सुखुदों ना सुखुवाखै नोंथांनि डिटेल्सआवनो मिन्थिखायो बेंकआ नोंथांनि आधार कार्ड पेन कार्ड नोंथांनि सिबिल स्करखौ नायबानो अट'मेटिकलि मिन्थिखायो। बेयाव नोंथांखौ सोंनो थाङाखै जे नोंथाङा लन लादों गुरायफिनदों ना गुरायफिनाखै बेखौ सोङाखै लादोंबा येस लायाखैबा नो होबानो जाबाय। बिनिफ्राय 22 नाम्बाराव दङ नोंथाङा बे
मा मावगोन नोंथाङा बे 10,000 रांखौ मोनगोन जेनेबा मोनखांनायनि उनाव नोंथाङा जेनेबा मा बेफार खालामगोन ना बिजनेस खालामगोन ना दाउ फिगोन ना अमा फिगोन ना बे नोंथांनि गोसो जिखुनु नोंथाङा मोनसे होबानो जाबाय बेयाव गोनांथि नङा जे नोंथाङा बे 10,000 रांखौ लानानै माबा मोनसे मावथारनांगौ खालामथारनांगौ बे नङा बयहाबो न'खराव गोरिबानो जा गोनाङानो जा माबा मोनसेबाबोथ' मावखायो दाउ अमा माबा माबिथ' थाखायोआनोसै माबा मोनसेथ' खालामखाथारो नङा होमबा स' जोङो बेखौ गोनांथि गैया जिखुनु नोंथाङा जिखुनु मोनसे गावनि गोसो बायदि होबानो जाबाय बेयाव दाउ बोरमा अमा मोसौ जिखुनु मोनसे बा नोंथाङा दखान फिसा खुलिनो सानदोंबा बा दखान दङबा दखानखौबो नोंथाङा बेयाव होनो हायो बेफोरबायदि बिनिफ्राय दानिया गाहायाव डिक्लेरेसन दङ डिक्लेरेसनाव नोंथाङा बेयाव मा होनांगोन नोंथांनि नामखौ बेयाव होनांगोन ओमफ्राय नोंथाङा हाबा जानायब्ला नोंथांनि हासबेन्डनि नामखौ बेयाव होदो बिनिफ्राय हाबा जायाखैब्ला नोंथांनि गार्जेन एबा बिफानि नामखौ होनांगोन बिनि उनाव बैसो बिनि उनाव एमआइएस कड सिगां जिथु कड होदोंमोन बेखौ होदो ओमफ्राय ग्रुपनि नोंथांनि नामखौ बेयाव होदो बे डिक्लेरेसन बिनि उनाव बेखौ होखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव डेटखौ होनांगोन ओमफ्राय डेटखौ होनानै प्लेस जायगा होनांगोन ओमफ्राय नोंथांनि बेयाव सिगनेचारखौ बेयाव होनांगोन बे थांबाय डिक्लेरेसन बिनि उनाव दानिया बेहाय फैदो नोंथाङा बेयाव संकल्प पार्ट 1 बे पार्ट 1 पार्ट 2 बे एखेसो आरो मोनसे खोथा गोसोआव ला लोगोफोर आंनि बे भिडिअखौथ' आङो नोंथांमोननो रोखा रोखा खिन्थादों जुदि बुजियाखैब्ला बा बावदोंब्ला नोंथांमोना नोंथांनि दैदेनगिरि बिअनाव मोजाङै सों बिथांमोनानो खाथियाव थानानै आसि थुनानै नोंथांनो खिन्थागोन जे बेखौ ओरैबायदि हो ओरैबायदि माखौबा होनांगौबा होनांगौ होनाङाबा होनाङा बिसोरो खिन्थाखागोन माबाफोर डाउट मोनदोंब्ला अके जास्ट अब्लाबो आं नोंथांमोननो बेयाव खिन्थाबाय दा संकल्प पार्ट 1 बेयाव नोंथांनि मुं होनांगोन ओमफ्राय नोंथाङा दहाय फार्स्टआव लिरनाय बायदि नोंथांनि हासबेन्ड हाबा जादोंबा हासबेन्डनि नाम जायाखैबा नोंथांनि फादारनि नाम एमआइएस कड ओमफ्राय नोंथांनि बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि जिथु नाम ओमफ्राय नोंथांनि बैसो बेयाव होनांगोन आरोखि ओमफ्राय बेयाव नोंथांनि सिगनेचार ओमफ्राय गाहायाव नैबेयाव विटनेसनि नाम विटनेस बिदों जिथु नोंथाङा जिखुनु विटनेस सिगनेचार अफ दा विटनेस जिखुनु नोंथांनि न'खरनि बा नोंथांनि सोरबा लोगो बा जिखुनु न'खरनि जिखुनु सासे विटनेसनि नामखौ बेयाव होनो थिनदों आरो बेयाव नोंथांनि नाम नङा नोंथांनि सिगनेचार बेयाव फैगोन ओमफ्राय बेयाव विटनेसनि जिखुनु सासे नोंथांनि न'खरनि परिबारनि जिखुनु सिगनेचारखौ बेयाव होनांगोन आरोखि विटनेसनि डिटेल्स नैबे गोजौआव डेट टाइम बेफोरबायदि माने मोनसे विटनेसनि मोनसे साखि हिसाबै आरोना बेखौ माने नोंथांमोना गोनो गोथो जानाङा नोंथांमोननि जिथु बाय'नि जिथु दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोनखौ खिन्थागोन गोनो गोथो जानायफोरखौ नोंथांमोना बिसोरजोंनो दैदेनगिरिफोरजोंनो नोंथांमोना मोजाङै सावरायनानै सोंबानो जाबाय नाथाय गोसोबायदि हारसिङै बेफोरबायदि फर्मखौ फिलआप खालामलाबायनो नाङा आं नोंथांमोनखौ खावलायो सिगाङावनो बेनिखायनो जेब्ला फर्म फिलआप खालामनो थिनगोन नोंथांमोनखौ बिथोन होगोन अब्ला नोंथांमोना मोनसे जायगायाव जमा जानानै सासेखौनो खालामनो हो आरो गोरों मानसि जेनेबा आरो नोंथांमोनाबो जुदि खालामनो सानोब्ला सासेयानो बयनिखौबो खालामलायोब्ला मोजां जागोन अके अब्ला नोंथांमोना मिथिबाय जे फर्मखौ माबोरैहाय फिलआप खालामनांगौ आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ फिलआप खालामनायखौ जुदि गोनो गोथो मोनबावदोंब्ला नोंथांमोना खाथियावनो थांनानै दैदेनगिरिफोरजों जेब्ला फर्मखौ साबमिट खालामहैगोन अब्ला दसेनो जायो नोंथांमोना सोंनानै आरो बा बिनि अखानायैनो नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार दङब्ला सोंनानै नोंथांमोना गोरों गोराजों एसे जुगाजुग जानानै बे फर्मखौ फिलआप खालामनानै दोननो हागोन आरोखि अके लोगोफोर बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि बिफां फुलि गायनाय जिथु गायनाय बिफां फुलि बे बिफां फुलि गायनायखौ नोंथाङा बेयाव गांनै फटक नांगोन दै बिफां फुलिजों थाफानाय फटक नोंथांनो गांनै नांगोन जेरावनोखि नोंथाङा मबाइलजों साफायनानै नोंथाङा बे फटकखौ दिहुनहैनांगोन दिहुननानै बे फटक साइज फटकखौ नोंथांमोना गांनैखौबो बेयाव स्टाम्प होनांगोन गांनै फटक नोंथांनाव थानांगोन बिफां फुलिजों लोगोसे आरो नोंथाङा जुदि बिफां फुलि गायनाया जुदि थैबायब्ला बेखौ नोंथाङा गायफिनगोन होननानै दहाय बुंखादों नङा होमबा बा नोंथाङा बबेबा सोरनिखौबा बिफां फुलि थांनानै थानाय बिफां फुलिखौ नोंथाङा लाबोनानै बा बेयावनो जायगा एसे लकेसन चेन्ज खालामनानै साफायनांगोन बिनि उनाव गांनै फटक नोंथाङा दिहुननानै बेयाव टेस्ट खालामनानै होनांगोन बेफोरबायदि खावलायदों बिनिफ्राय नोंथाङा लास्ट फाइनालि बियो नोंथाङा बेयाव गोबां अपसन्स दङ गोबां माने बिजनेसनि आबादनि थाखाय बा दाउ अमा फिसिनायनि थाखाय बायदि बायदि रोखोमनि बेयाव खामानि मावनायनि थाखाय बेयाव मोनसे अपसन्स दङ जेरावनोखि नोंथाङा मा
फार्म खालामगोन बा माबा मोनसे खालामगोन बेयाव जिखुनु नोंथाङा मोनसे टिक मार्क होबानो जाबाय नोंथाङा मा मावगोन बेफोरबायदि आरो गोसोआव ला लोगोफोर बे 10,000 रांजों नोंथाङा जुदि माबा मोनसे मावदों होननानै देखायनो हायोब्ला नेक्स्ट नोंथाङा 25,000 मोनगोन जाहैदों 25,000नि फ्राय नोंथाङा 12,000 नोंथाङा सुख'नांगोन बाखि नोंथाङा सुख'नाङा 12,000ल' सुख'नांगौ बिनि उनाव 25,000 रांनिफ्राय आरोना ओमफ्राय बेफोरबायदिनो नोंथाङा बिनिफ्राय आरो माबा मोनसे मोजां मावनानै देखायलाङोब्ला आरो बिदिनो 50,000 बेफोरबायदि मोनलांनायनि बेफोरबायदि खोथाखौथ' सिगाङावनो बुंखादोंमोन बुंनाया दा नायनोसै बे 10,000 रांखौनो मोनगोन ना मोना नङा होमबा मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा बेखौ मोनोब्ला जोङो माबा मोनसे मावनायनि माबा मोनसे सिनायथि होनना देखायोब्ला 25,000 जोङो लाब खालामनो हाबावगोन आरो नेक्स्ट टाइमाव अके लोगोफोर अब्ला नोंथांमोना एसेबाबो मिथिबाय जे फर्मखौ माबोरै फिलआप खालामनांगौ बोरैहाय अपसन दं आरो गोनो गोथो जादोंबा नोंथांमोना दैदेनगिरिफोरजों मोजाङै सोंनानै लाबानो जाबाय अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुक नायदोंबा शेयार खालामनानै हो आरो भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ पेजखौ फल' खालामनानै हो अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार